दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोङो बड' इडुकेसनेल ट्रास्टआ जोङो साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि इउ.एन. एकाडेमियाव जोङो टिचार्स ट्रेनिं लोगोसे फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो जोङो 2 तारिखाव माने 2 खालाराव जोङो फोरोंगिरिफोरखौ फोरोंनाय बे मावबादाखौ जों लानाय जादोंमोन। बेयाव जोंहा गं 20 फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। इउ.एन. एकाडेमि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउ.एन. एकाडेमि एग्जाम बर्डनि बिथांमोनखौ जोङो फोरोंगिरि ट्रेनिंखौ जों होनाय जायो आरो बे मावबादाखौ जों बोसोरफ्रोमबो लायो आरो बेयाव जोङो बड' इडुकेसन ट्रास्टआ जोङो मदद होयो। बिनि अनगायैबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउ.एन. एकाडेमि एग्जाम बर्डनि गं 20 फरायसालिनि मेट्रिक होनाय फरायसाफोरखौ 7 फरायसाफोरखौ जों बरायो आरो बे हाबाफारिया दिनै 3 जुलाइआव जोंहा जोबथा हाबाफारि हिसाबै जागासिनो दङ। बेयाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि बर'निनो फुंखा सुबुं बिथां मेलेमजिबि जोंनि बर'नि आगोमा मानगोनां डक्टर अजित बर' सारा बिथाङा बाहागो लादोंमोन। बिथाङा दिनै जोंनि बे आफादनि हाबाफारिनि गाहाय आलासि हिसाबै बिथाङा बाहागो लादों। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ दिनै जोंनि गेजेराव फैनानै बे हाबाफारिखौ बेखेवना होलांदों। बिथाङा गोबां माखासे बाथ्रानि गेजेरजों फोरोंगिरि लोगोसे फरायसाफोरखौ थुलुंगा होदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बड' इडुकेसन ट्रास्टआ बेबायदिनो फरायसाफोरनि थाखाय बिथांमोननि सोलोंथायाव जाहाथे साबसिन हामसिन जायो बिनि थाखाय जोङो टिचार्स ट्रेनिं फरायसालिफोरखौ नायदिंनाय बे हाबाफारिखौ जों मावबाय थायो आरो बेयाव जोङो इयुनावबो बेबायदि जोङो सोलोंथाइनि बुब्लियाव जोङो गोबां हाबाफारिखौ जों मावलांगोन। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय।